अन्नाया मा जिराद? जों दाबो बिखौ मोजाङै सिनायनो रोङा। आं दिनै बे अन्नायनि सायावनो सिरिनिसो खन्थाइ बुथुमनानै लाबोदों। खन्थाइनि मुंखौ होदों राजकुमार बसुमतारी। खन्थाइखौ लिरदों आं अरन बर'। खन्थाइया रमान्टिक जानाय नङा। नोंथाङा बुजिना नायोब्ला खन्थाइया दोंसे ओंथि गोनां खन्थाइ जागोन। खन्थाइनि मुङानो जाबाय अन्नाय। अब्ला फैदो जों गोबाव खालामालासिनो दान्दिसे सम होना खन्थाइखौ खोनासंदोनि। आं दिनैबो साननानै मोनासै, बाह माथो महरनि रानि महरगिरियाबो नों गैयाब्ला समाया अन्नाय। नोंदि जाबाय गोरबो सिंनि मोजोमसे गोथार अन्नाय। नै अन्नाय, थेवबो नों मानो समाव नंखाय जाना फैयो? जिउनि गोलाव लामायाव, जिउनि आगानफ्रोमबो आगानाव नोंखौ हान्थिफादों सानना दंमोन आंबो। नाथाय आद्रा लामायाव सिग्रोमना नायबाय, माब्लाबानो मिन्थिस्लाबै आंनि गोरबोनिफ्राय आनज्रायलांबाय। नै अन्नाय, नोंबो माथो मोदायजो बायदि महर सोलायनो रोंगौ। एखनब्ला गोरबोनि अन्नाय, एखनब्ला बिखानि अन्नाय, एखनब्ला गोसोनि अन्नाय। बाह बेसे सोमोनांथाव। नों बुंनो हागोन ना अन्नाय, बबे मोनसे बिथ'नि अन्नाया थार अन्नाय? थेंक इउ लोगोफोर। आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो थुंगेबाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। आरो लोगोसे नोंथांमोननि लाइक, शेयार, कमेन्टआनो जोंनि गोसोआव साहस लाबोना होफैनाय जायो।